गासैनिसिमबो खुलुमहरनाय जाबाय। गिबियाव आं बुंनो नाजागोन नैबे बाथ्राखौनो जे जोंनि बर' माहारिनि बिखायाव जेसेबांखिनि लिडार्सफोर दङ ए टु जेड जों साफ्रोमबो लिडार्सफोरखौ सनमान होनो रोंनांगोन, मान होनो रोंनांगोन। नाथाय जों माब्लाबा ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों सोरबा माखासे लिडार्सफोरखौ गाज्रि रावजों सोंखारिनानै भिडिअ शेयार खालामनाय जों नुनो मोनो। दा जायफोर सुबुंफोरा जायखिजाया सोरबा लिडारखौ गाज्रि रावजों दिनै बाथ्रा बुंनानै ससियेल मिडिया प्लेटफर्माव भिडिअ शेयार खालामो, बैफोरबायदि माखासे सुबुंफोरानो जोंनि माखासे जेनेरेशननि आबहावाखौ बिसोर गुबुंले खालामगासिनो दङ। दिनै सोरबा लिडारनि बुंनाय कमेन्ट्सनि एगेन्स्टआव नोंहा जुदि माबाफोर मेसेज हरनो गोसो जादोंब्ला बे लिडारनि बुंनाय कमेन्ट्सनि बाथ्राफोरखौ पइन्ट खालामनानै नोंनि माखासे पार्सनेल पइन्टफोरखौ नोङो काउन्टार खालामहर, नों सोंथि सोंहर, नों मिथिनो लुबैनायनि माखासे बाथ्राफोरखौ नोङो फोरमायहरनो हायो। रावबोथ' बादा खालामा। जों दिनै सोरबा लिडारनि एगेन्स्टआव पइन्ट लानानै बाथ्रा बुंहरनायाव बा माबाफोर बाथ्राखौ लानानै जों जुदि मिथिनायनि पइन्ट सोंहरनायाव बे माखासे बाथ्रानि गेजेरजों जों गावबा गावबो गोबां बाथ्राफोरखौ जोङो सोलोंनानै लानो हायो। लोगोसे बेफोरनि माखासे बाथ्रानि गेजेरजों जोंनि जेनेरेशननि माखासे सिस्टेमफोराव मोनसे आपग्रेडेसन मोनसे लाइनाव फैयो। नंगौना नङा? दा जायखिजाया जियानो जादोला गाज्रि रावजों सोरबा लिडारखौ सोंखारिनानै भिडिअ शेयार खालामनाय हाबाफारिखौ गारोब्ला मोजां जागोन। BTCनि दानि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारा बुंदों जे इउपिपिएल पार्टिया रासियानिसो। दा बेनि सायाव BTCनि बारग' CEM मानगोनां प्रमद बिथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना मिथिखाबाय, अब्लाबो एसे खोनासंनानै लाग्रो। ইউপিপিএল ক'ৰ পৰা জন্ম হৈছে জানে? ৰাছিয়াৰ পৰা জন্ম হোৱা এই ইউপিপিএল দল। তেখেততো এইবিলাকে কৈ থাকে, তেনেকুৱা কৈয়ে তেখেতে ভাল পায়, টুলুঙা মন্তব্য কৰা, যি টি কথা কোৱা, সেইটোৱে তেখেতৰ কেৰেক্টাৰ হয়, এইটোতো চেঞ্জ কৰা নাই। 2027 জানুৱাरि BTR एग्रीमेंट, जाय BTR एग्रीमेंटखौ जों मेजरलि मिथिनानै मोननाय जायो जे मानाव गेदेर NDB ब्रादार्समोननि A to Z प्रब्लेम इस्युफोरखौ सुस्रांना होनायनि थांखियै बे BTR एग्रीमेंटखौ खालामनाय जादोंमोन। नाथाय जेरैबायदि थांखि लानानै खालामनाय जादों बेफोरबायदि खामानिफोरखौ मावफुंनानै होनायखौ जों नुनो मोनदिया आरो बै माखासे थांखिफोरा बे BTR एग्रीमेंटनि उनावहायबो आद्रा जानानै थानायखौ जों नुनो मोनदों। आरो बे BTR एग्रीमेंटनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय बै माखासे दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादाबो बावैसो सान सिगाङावहाय प्रटेस्ट खालामदों, रेलि खालामदों आरो बे BTR एग्रीमेंटनि गेजेरजोंनो लिरनानै लाबोजानाय बै माखासे दफाफोरखौ मावफुंथारनांगौनि थाखाय उइदाउट एनि कन्डिशन BTCनि बारग' CEM मानगोनां प्रमद बिथाङाबो कमेन्ट शेयार खालामबाय थानायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। दा बे बिथिंनि सायाव मानगोनां हाग्रामा महिलारि सारा मा बुंदों आरो बेनि एगेन्स्टआव मानगोनां प्रमद बिथाङा मा काउन्टार होदों बेखौबो एसे खोनासंनानै लाग्रोदो। যোনে চুক্তি কৰিছে ইহঁতৰ দায়িত্ব চুক্তি ৰূপায়ণ কৰাটো। দায়িত্ব নাই মানে আমাৰতো BTC চুক্তিকাৰী হিচাপে আমি BTC চুক্তিত কি আছে কি নাই এইটো ৰূপায়ণ কৰিম। কিন্তু এটা দায়িত্বহীন মানুহৰ বক্তব্য। দায়িত্বহীন মানুহে তেনেকা কথা কয়। এতিয়া BSC চুক্তি হৈছে, BTC চুক্তি হৈছে, BTR চুক্তি হৈছে, বা আমাৰ কাৰণে বা এই অঞ্চলৰ কাৰণে কিবা এটা হৈছে, এইটো সকলো কাম এইটো শলাগ ল'ব লাগে বা এইটো ৱেলকাম কৰিব লাগে বা ইয়াৰ ইমপ্লিমেণ্টেশ্যনৰ কাৰণে চবেই কাম কৰিব লাগে। যদি সেইটো কোনোবা ইগনৰ কৰিছে, এইটো দায়িত্বহীন মানুহৰে কথা। जे ससियेल मिडियानि गेजेरजों ओरैबायदि माखासे बाथ्रा लिरनानै फोस्रावबाय थानायखौ जों नुनो मोनदों जे BTR एग्रीमेंटखौ जुदि इमप्लिमेन्टेसन खालामाब्ला बे सनितपुर बिश्वनाथ गफुरनि बै बर' गामिफोरा BTR ओनसोल सिङाव सोसनजानाय नङा होननानै। बियो मोनसे रं मेसेज बर' हारिनि थाखाय, बिदि नङा। दा बे बाथ्राखौ जों बुंनो थाङोब्ला BTR एग्रीमेंटनि गेजेरजों गामि सोसननायनि बाथ्राखौ जुदि लिरनानै लाबोनाय जादोंब्ला गामि दानख'नायनि बाथ्रायाबो रोखा लिरनानै थानायखौ जों नुनो मोनदों। जुदि गामि दानख'योब्ला जोंनि बे 6 शिड्युलनि बा जोंनि बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हाया आसाम स्टेटनि आन्दाराव थांनोबो हागौ। दिनैयो BTC एकर्डनि गेजेरजों गामि सोसननायनि बाथ्राया रोखा लिरनानै दोननायखौ जों नुनो मोनो, नाथाय गामि दानख'नायनि बाथ्राया BTC एकर्डआव गैया। BTR एग्रीमेंटनि गेजेरजों लाबोनाय बै माखासे दफाफोरखौ मावफुंनांगौ थांखिनि आन्दोआव BTR ओनसोलनि बायजोआव रायजो जाबाय थानाय
बै मानगोनां बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ लानानै राजनितिक एबा पलिटिक्स दा खालाम आरो बिटिआर ओनसोलनि बायजोआव थानाय बै बर' गामिफोरखौ बिटिआर ओनसोलाव सोसननायनि मुङाव राजनितिक एबा पलिटिक्स दा खालाम। दिनै जों हमदांनो नाजानांगोन बिटिआर एग्रिमेन्टआ जोंनि थाखाय मा, बिटिसि एकर्डआ जों बर'फोरनि थाखाय मा। जुदि बिटिआर एग्रिमेन्टआ बिटिसि एकर्डनिफ्राय बांसिन गोहोगोरासिनबा बेखौ जोङो वेलकाम खालामगोन, बेखौ जोङो बोजबना लागोन। आरो जुदि बिटिसि एकर्डनिफ्राय बिटिआर एग्रिमेन्टआ गोहोगोरासिन नङा अब्ला जोङो बिटिसि एकर्डखौ बोजबना लागोन, बिटिआर एग्रिमेन्टखौ जोंनो नाङा। नाथाय बिटिआर एग्रिमेन्टखौ लानानै गावबागाव बेनिफिट्सनि थाखाय जुदि पलिटिकेल मोनसे इस्यु खालामलांनो नाजादोंब्ला, सैथोआ जुदि नंमारगौब्ला बे हाबाफारिखौ ज्राब ज्रुब गारनांगौ आरो जों इउनाइटेडलि जाय लामाजों हान्थियोब्ला एसेब्लाबो माइरं गरसेब्लाबो जोंनि बर' माहारिनि थामोनथानि सिस्टेमा मोनसे सिडुलथि समानथियाव फैनो हायो बा लाबोनो हायो। बे सिस्टेमजोंसो जोङो आवगायलांनांगोन। मिथिबाय? बर' माहारिनि बेसेनखौ फानना नों जिमानखिनि लाक्जारि बिल्डिं लु, लाक्जारि गारि बाय, लाक्जारि लाइफस्टाइल दिन्थि, जेबो मुलाम्फा गैया। मिथिबाय? जेबो मुलाम्फा गैया, साननैसोल'। मिथिबाय? हागोन नोङो थगायनानै प्रपार्टि आरजिनो, हागोन नोङो माखासे थामोनथानि सिस्टेमखौ मिसइउज खालामना गावबा गावनि बेनिफिट्सखौ लानो, नाथाय सानबैसे, दिनै नङा गाबोन नङा सानसे बे थुंगिगोन। आरो जाय सानखालि फोरमान मोनगोन, जानो हागौ बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा बै सानखालि जेसेबांखिनि गुनजेत आखुनि, लांसुनिया आखुनि बर' हारिनि माखासे सिस्टेम थामोनथानि बेसेनखौ फाननानै गावबा गाव क्रेडिट लाबाय थाग्रा जेसेबांखिनि बर' लिडारफोर दङ, साफ्रोमबो होसोजागोन, सासेबो खारग'नाय नङा, गोसोआव लाखिखा। आरो लोगोसे हाजार हाजार बर' फिसाफोरा गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ बर' माहारिनि थाखाय दावहा नांनानै बाउसोमलांखांनायनि उनावहाय हाजार हाजार बर' फिसाफ्रा बर' माहारिनि थाखाय दावहा नांनानै जोबथेसालियाव थानांनायनि उनावहाय आरो दिनैसिमबो बर' हारिनि थाखाय जोबथेसालियाव थानांनाय बै बर' फिसाफोरनि थाखाय जाखिनि मोनसे जों पलिटिकेल सिस्टेम मोननो हादों, बे पलिटिकेल सिस्टेमखौ जायखिजाया पलिटिकेल पार्टियानो जायाथों मानो, जायखिजाया पलिटिकेल लिडारानो जायाथों मानो, गावबा गावनि बिमा बिफानि गालांखानाय सम्पतिफोर बायदि जुदि दिन्थिलांनो जुदि नाजायोब्ला फैबाय थानाय समाव जोंनो बे पलिटिकेल सिस्टेमखौ नाङा, डिस्ट्रय खालामनानै फोजोबस्रांनानै फिन जोङो फुल्लि एन्ड फाइनालि आद्रा जानानै थानाय जा सिमां जाथांखि बर' माहारिनि, बेखौ जाफुंसार खालामनो थाखाय जों बयबो ज' जानाय गथ' गथाय लामायाव ओंखारनानै आन्दलन खालामनांगौ। आरो बे आन्दलना सोरबा माबा माबि आफादनि लिडिंआव जाया, बे थोंजों बाथ्राखा, बुहुमनि साफ्रोम बर' माहारिनि बियो सोमावसारनायखा। बांद्राय गोबाव सम नायबाय थाला। आरो जों नुदों रायजो राजाफोरा थुलुंगा होयो मोजां पलिटिकेल रुलिं खालामलांथो होननानै, नाथाय माखासे लिडार्सफोरनि सामसागिरिफ्रा गावसोरनि बिमा बिफानि गालांखानाय सम्पतिफोर बायदि आखु दिन्थिनायखौ जोङो नुनो मोनो। आरो बैफोरबायदि स्टाइलनि सुबुंफोरा ना बिसोर माहारिनि थाखाय माबा मोनसे मोजां बाथ्रा बुंफेरदों, ना बिसोर माबा मोनसे माहारिनि थाखाय मोनसे मोजां मेसेजखौ बिसोर सुजुखुमानानै दोनदों। बिसोर जास्ट फर गावबा गाव बेनिफिट्सखौ मोनबानो गोजोमनानै थाग्रा सुबुं, बेनि अनगा जेबो नङा। ना बिसोरो बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननि बेसेन गोसा नैबे मोनफा मोनफा बेसेन गोसा भटखौ बिसोरो मान होनो रोङो। दा फैबाय थानाय समाव आं बेखौनो बुंदों, नोजोर हो, बांद्राय जुदि गावबा गावनि बिमा बिफानि गालांखानाय सम्पतिफोर बायदि पलिटिकेल रुलिं जुदि खालामलांबाय थायोब्ला बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमखौ जोङो पास किक आउट खालामनांगौ। जोंनो पलिटिकेल सिस्टेम नाङा। मिथिबाय? जोंहा न'खराव दिनै बे काउन्सिल पलिटिकेल सिस्टेम थासेयावबो जुदि जों अयथासार जानांगौब्ला, जाय काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमखौ जोङो गोलाव सम नांनानै मोननो हादों, बेनि उनावबो बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजोंनो जोंनो जुदि अयथासार जाबाय थानांगौबा अब्ला जोंनि बे पलिटिकेल सिस्टेमखौ मानि गोनांथि, मा दरखार दङ? नंगौना नङा मानव गेदेर रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन? गोजोन्थों, खुलुमबाय। जय बर' हारिनि, जय बर' बिमानि।